गोसोथोनाय सिख्ला सुस्मिता बसुमतारीखौ बुथारनायनि दायनिगिरि आकाश प्रसादआ जामिन मोनबाय। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया जामिननि गनायथि होबाय आकाश प्रसादनो। उदालगुरिनि सुस्मिता बसुमतारी मुंनि सिख्लानि थैनायजों मुं रायखांजादोंमोन आकाश प्रसाद। सिख्लाजों गोलाव सान गोसोथोनायनि सोमोन्दो दंमोन आकाश प्रसादनि। सिख्लानि नखरा आकाश प्रसादनि हेंथायै हाथिगाव थानायाव गसर होदोंमोन। बे गसराव पुलिसआ आकाश प्रसादखौ खानानै दैथायहरदोंमोन जोबथेसालियाव। बृहस्पतिबाराव आकाश प्रसादनि जामिन गनायथि होयो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया आरो बुथारनायनि दायनिगिरि आकाश प्रसादआ जामिन मोनबाय। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया जामिन होबाय आकाश प्रसादनो। उदालगुरिनि सुस्मिता बसुमतारीनि थैनायजों मुं रायखांजादोंमोन आकाश प्रसादआ। दा सिख्लाजों गोलाव सान गोसोथोनायनि सोमोन्दो दंमोन आकाशनि। सिख्लानि नखरा आकाशनि हेंथायै हाथिगाव थानायाव गसर होदोंमोन, नाथाय दिनै जामिन मोनबाय आकाश प्रसादआ।